खुलुमबाय रायजोफोर दिनै आं नोंथांमोननिसिम फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों दि जाय बिथांमोना जोंनि गराय फाख्रि सावथुनखौ नायनो होननानै नेनानै दंमोन आरो लोगोसे मुभि हलाव देखायनाय समावहाय नायनो हायाखैमोन दायो न'आवनो थानानै नोंथांमोना नायनो हासिगोन दायो जोंनि गराय फाख्रि सावथुनखौहाय निउबो एप्सआव होनाय जाबाय लोगोफोर बिनिखायनो जाय नायनो होननानै नेनानै दंमोन नोंथांमोना न'आव थानानैनो निउबो एप्सखौ डाउनलड खालामनानै न'आवनो आरामै नायनो हासिगोन आरो लोगोफोर गोजोन्थों Ayo hai ma, beijo poso cantina. Ayo hai ma, beijo poso cantina. Hotel saya tak kira ada pani tu nami ba. Betul ni sekolah kau jang bade habro menam kena kita nang nanti. Nengku kami simden hina fini sinamang. Don't be silly. Angku kami simden hina Bangalore ni fai lain siar nengah. जोङो सारा जिउ मैगं खानाय दुब्लियाव हाबा मावनाय ना गुरनाय सम बेफोरबायदि मिनिग्लाबनायखौथ' खालामगासिनो आंनो बेखौल' बुंलाङो गाव बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय दावहा नांनो ओंखारलांदों होनना बोहैथि आदाया आफादाव हाबनायाव नोंनि कनसेन्ट गैयामोन सिङावनो था नोङो ओंखारनो हो आं नोंखौ दिनै हाया मोनथारबाय आं सानो मालती आयं बायदि रोजा आइजोफोर दं जायफोरनि रावा नाख्रेब जानानै दं समाजाव आइजोफोरा हौवाफोरजों समान मोनथाय गैयैखायनो बे हालोद माबोरै मोगानि गायबावगोन आङो दा मानसिफोरनो बिदि खालामनायाथ' जोंबाय थानाय अराव गिलुनानै होनाय बायदिसो जागोन बे गथ'आसो मुजु जागोन मिनि जागोन एदाव जागोन आंनि जिउनि बै मोनसे आयदाखौ आं जेब्लायबो बावनो नाजाबोगासिनो आयं गामिनि सुबुंफोरनि जेंनाखौ नों मानो गावनि मोदोमाव बोब्रेना लाबाय थायो आं नोंखौ गले बुंबाय थाबोदों बेफोरनिफ्राय एनाफ फ्रेन्डआव आंखौ आंनि गावनि मेलेमखौ बाहायनो हो खुलुमबाय रायजोफोर दिनै आं नोंथांमोननिसिम फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों दि जाय बिथांमोना जोंनि गराय फाख्रि सावथुनखौ नायनो होननानै नेनानै दंमोन आरो लोगोसे मुभि हलाव देखायनाय समावहाय नायनो हायाखैमोन दायो न'आवनो थानानै नोंथांमोना नायनो हासिगोन दायो जोंनि गराय फाख्रि सावथुनखौहाय निउबो एप्सआव होनाय जाबाय लोगोफोर बिनिखायनो जाय नायनो होननानै नेनानै दंमोन नोंथांमोना न'आव थानानैनो निउबो एप्सखौ डाउनलड खालामनानै न'आवनो आरामै नायनो हासिगोन आरो लोगोफोर गोजोन्थों